आलि सा सा गाखोनानै माने ट्रेन आलिखौ नुबाथाय गोसोखांफिनो आरोना गोदोनिखौ गोसोखांबाबो लोगोफोरा मालाय गावबा गाव हाबा जाजोब्बाय नालाय सोरबा दाबसे दाबसेयाव आं दाबसेयाव बेफोरबायदिनो आरोना लोगोफोर गोदोनि दिनाथ' थाबाय थायाना स' लोगोफोर अब्ला नायलांबाय थादो आरोना आंनि दिनैनि भिडिअखौ लोगोफोर जोबजासिम नायलांबाय थादो स्टेसना खाथियावनो इथिं लामा दङ ओमफ्राय नै इफोरो गारिनि थाखाय होथेनाय थांलाय फैलाय बिदि आलियाव गाखोनानै थाङोमोन आरोना जों मार मोजांमोन लाबोना दोनफैखादो आरोना आंबो बैग्रि देनानै जाहैसै साननैसोआव नै लोगोफोर सानफ्रोमबो ट्रेन नुबाय थायो आरोना थाब थाबनो थांबाय मोनायाव बोरैजायो लोगोफोर बैग्रि बाथोन देना जानोसै बानलु गोसा होनानै दोनथोनदिया जों बेबायदि देलायनाङा होननानै देफ्राम जादों नोङो ओंखाम जादो मस्लाया मस्लाया बैग्रि बाथोन बैग्रि जानो
बुल गथा जायो आरो